सान हिसाबै जोङो बेखौ बोजबनानै आवगायनांगोन। बिनि गाहाय आलासि मानगोनां दीपक कुमार बसुमतारी, महिपाल बर' EM बिथां, আমার মাজত উপস্থিত বৰপেটা জিলাৰ সদৌ অসম ছাত্ৰ সন্থাৰ প্ৰাক্তন সাধাৰণ সম্পাদক ৰায় ডাঙৰীয়া, एबसुनि गासै मिरुनि बिबानगिरि बिथांमोन, दिनै बे हाबाफारियाव बाहागो लानाय थुनलाइ आफादनि बरपेटा जिल्लानि आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि, प्राइमारिनिफ्राय लानानै जिल्ला आफादनि आगुनि आरो दानि बिबानगिरि नोंथांमोन, फोरोंगिरि नोंथांमोन, समाज सिबियारि आरो लोगोसेनो बे गायसनथाय सानाव सफैनो हानाय गासै रायजो राजा, फरायसा फरायसुलि, कलेजनि, स्कुलनि गासैनिसिमबो आङो गिबियावनो हामलायनायखौ आं बावहरदों आरो गोलाव सम जिरायनानै नोंथांमोना मेलखौ जाफुंसार होनायनि थाखायबो आं हामलायनाय बावहरदों। मोनथामसोल' बाथ्रा आङो बुंनानै फोजोबनो नागिरदों। दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो नोजोर होयो जे बर' हारिनि आइ आफा, फरायसा फरायसुलि साफ्रोमखौबो जों बोरैहाय सांग्राङै लाखिनो। गोदोनि समाव मामोन आरो आथिखालाव जों बबे थासारियाव दङ, मा अबस्थायाव दङ। राजा महाराजानि बाथ्राखौ दहाय दिहुनदों। राजानि फोलेर, भारत उदांस्रिनि महात्मा गान्धीनि सोमावसारनायावबो बर'फ्रा बाहागो लादों। बिनि उनाव थुनलाइ आफादनि जोनोम, उदांस्रिनि सिगां ट्राइबेल लीगनि जोनोम, बेयावबो बर'नि जि बिफाव रल, भिमबर देउरि, रुपनाथ ब्रह्म बिथांमोननि जि हाबा मावनाय, ट्राइबेल संघ जोनोम जादों, दुलाराय बर' फरायसा आफाद जोनोम जादों, PTCA जोनोम जादों आरो बे राव थुनलाइ जोंनि हा हुनि गासै अधिकारखौ लानानै हारि हिसाबै थांना थानायनि थाखाय जिखिनि जोङो जुजिनांगौ, सोमावसारनांगौ, जोंनि बलिदानाबो खम नङा। बे थुनलाइनि थाखाय जुजिनाय, भाषा बा स्क्रिप्टनि हांखोनि आन्दलन आरो दिनै जोङो थांना थानो थाखाय, गेरेमसा माहारि दानो थाखाय बड'फानि मोन्थोरजों बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानायनि जि माखासे जोंनि हाबाफारि, बे हाबाफारिखौ जों दिनै मावबाय थादों। दा बेखायनो साहा थानाय माखासे जोंनि बेनारफोराव लिरनानै दोनदों, थुनलाइया हारिनि आयना। हारि मोनसेखौ जों जुदि मोजाङै बुजिनांगौब्ला, मिथिनांगौब्ला, बे हारिया मा, बे हारिनि गुबै महर मुस्रिया मा, आसार खान्थिया मा, राव थुनलाइया मा, जानाय लोंनाय, दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय बे मा, बेखौ जोङो थुनलाइनि गेजेरजों मिथियो। जों बयबो मिथिगौ बर' हारिया हाजार हाजार पृष्ठानि बेबायदि पेजनि जारिमिन गैया। जारिमिनगिरि बर' हारियाव दिनैसिमबो सृष्टि जायाखै। गोबाङा डक्टरेट PhD स्कलार गोबां डिग्री लादों। बिथांमोना मोनसे मोनसे फिसा फिसा थेसिस लिरदों, किन्तु आबुं भलिउमनि आसामनि बुरन्जि, आहम बुरन्जि, भारतनि बुरन्जि, बे बुरन्जिफोरखौ जेरैबायदि लिरदों, बर' हारियाव बेबायदि बुरन्जि गैया, जारिमिन गैया, हिस्ट्रि लिरनाय जायाखै बा सृष्टि खालामनो हायाखै। दा जोंनि थुनलाइयानो, जोंनि सोमावसारनायनि जारिमिनानो बर' हारिनि जारिमिन आरो बेखौनो जोङो गनायनानै थुनलाइ आफादनि सोमावसारनाय, गुबुन गुबुन समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आलादा रायजोनि दाबिखौ लानानै बड'फानि सोमावसारनायनिफ्राय जागायनानै दा मोनथाम सुक्ति मोनजासिम बे गासैबो सोमावसारनायनि जारिमिनानो बर' हारिनि जारिमिन। दा बेखायनो आङो खावलायगोन, दिनैनि बे समाव बर' हारिनि आबुं जारिमिनखौ जोङो सोरजिनांगौब्ला जोङो गोबां हाबा मावनांगोन। दाख्लैबावै 14-15-16 दिनै बर' थुनलाइ आफादनि गायसनसारनाय सानखौ क'क्राझारनि कालचारेल कमप्लेक्सआव बर' थुनलाइ आफादनि मिरु आफादा खुंदों।
किन्तु 14-15 बे साननैयाव मैया आरो दाख्लि बेयाव गोजोननि थाखाय Poetry for Peace and Love मोनसे क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल थुनलाइ नामा रायजोफोर जुदि नोङो दिनै हा फानो गाबोन हा फानो बे जायगाखौ गारनानै खारनांगोन नङा होमबा बे जायगाखौ गारनानै खारबा बे सनानि जायगाखौ बहा मोननो जि हायाव जोंनि आबै आबौनि हारा बेगिं दङ बे हाखौ जों मोनफिननाय नङा दा बेखायनो बुंदों बर'नि ट्राइबेलनि हाया रैखाथि गोनां जानांगोन ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआ रैखाथि गोनां जानांगोन कुनु कारनाव जोंनि अधिकारा जाहाथे गैया जाया नोंथांमोना गोबां थासारियाव बेयाव रायजो जानांदों गुबुनारिनि गेजेराव रांखान्थि जौगानायनि थाखाय सरकारि अनसुंथाइ जेरैबायदि मोननांगौ मोनाखै ना बेयाव बर' एमएलए दङ ना बेयाव बर' एमपि दङ ना बेयाव नोङो बर' एमसिएलए इएम दङ दायो गोदानै बर' कसारि काउन्सिल जानायनि उनाव महिपाल बर'खौ नोंथांमोना इएम हिसाबै मोनदों दा बर' कसारि काउन्सिल अट'नमास काउन्सिला बर'नि रैखाथि अस्तित्वखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय जों हाबा मावनांगोन दा बेखायनो आङो रायजो राजाखौ खावलायदों जेसेबां थासारियाव खस्थ'नि गेजेरजों रायजो जाया मानो हा हुखौ रैखाथि खालामनानै लाखिनांगोन बेखौ जोङो बासायनानै लाखिनांगोन गुबुन जायगायाव नों हा बायदों फामु जाहैदों जोंहा बुंनो गोनां गैया किन्तु बे जायगाखौ खारनानै थाङोब्ला बेबायदि सनानि जायगा नोंथांमोना आरो मोननाय नङा दा बेखायनो आङो खावलायबाय रावबो जाहाथे हा हु फाननायाव कमप्रमाइज खालामा रां बुरजा मोनदों दाम बारा मोनदों होननानै गुबुनारिनो जाहाथे फाना जोंनि हाया जोंनियाव थानांगौ जोंनि हाया जोंनि सम्पद आरो ट्राइबेला बर'आ हा गैयाबा ट्राइबेलनि माने अधिकारा जेबो गैया हाजोंसो बर' ट्राइबेलफ्रा थांनानै थादों आं बेखिनि बाथ्राखौ खावलायनानै साफ्रोमबोनि जाहाथे जिउआ आलो गोजोन जायो देहाया मोजाङै थायो नोंथांमोननि ओनसोलखौ जौगाहोनांगौनि थाखाय मा हाबाफारि लानो हायो सरकारखौ बोरै नारसिननो हायो बे गासैबो हाबाफारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा रांखान्थि जौगानाय समाज गुस्लायहोनाय फरायसा फरायसुलिफोरखौ मोजां मानसि बानायनाय लेखा गोरों बानायनाय साख्रि बाख्रिनि बागै केरियारनि बागै गासैबो बिथिङाव एबसुनि इनिसिएटिभआव हाबाफारिया जागोन आरो बिटिआर काउन्सिला जिहेतु साखाथियावनो दङ बे बिटिआर काउन्सिलनिफ्रायबो प्रमद बर'निफ्रायबो बा इउजि ब्रह्म जिहेतु आसामनि मन्त्रि बिथांमोननिफ्रायबो माबा मोनसे अनसुंथाइ जौगानायनि हाबाफारि जों मोननो हायो नामा बिनि सायाव जोङो जेब्लाबो आवाज दैखांगोन खोथा बुंगोन बाथ्रा रायलायगोन बेखिनि बाथ्राखौ बुंनानैनो साफ्रोमनिसिमबो साबायखर बावबाय गोजोन्थों बर' राव गेवलांथों जों सोलोंगोन बिमानि राव जय बर' हारिनि जय थेंक इउ